Halo, माब्रै dong? मस्थ' खामानि मावनानै दासो मेंनानै नै रुमाव उन्दुफैदों। बारा मोजां नङा केमेराया। हेल' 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 दानफ्लां हरबाय आं। इउटुबाव खबराथ' बिदिनोसैलै मोजाङानो। मा इउटुबावलाय? इउटुबाव आंखौ नायबा नुगौमोन लाइभ। माला? दा मानोबा? माबायदि नुयो नायदां। नै दासो नुहैदों आंबो एबसुनि प्रग्राम दंमोन ना जोंना बडि कनभेनसन। ओमफ्राय अनजिमामोननि गामियाव थांगोन ना नोंसोरथ'? बिसोर गामियावसो? थांनायाथ' आनसलिकनिफ्राय थांगोन थांनायालाय नङा होमबा जायगायाव। ओमफ्राय फदिन सार फैदोंमोन दहाय रायलायनाय नोंसिनि सुचिरां डिस्ट्रिक्ट माबानि आबसुनि डिस्ट्रिक्ट आबसुनि माबा सोर हा खनिन चिरां डिस्ट्रिक्ट फनिन खनिन ना फनिन सारालै फनिन नङा फनिन बर'आ नोंसिनि चिरां डिस्ट्रिक्ट माबानि एबसुनि माबाबो फैदों सोर प्रेसिडेन्ट नङा प्रेसिडेन्टबाथ' सिनायखाथारो आं जोंनि न' गुदिनिसो प्रेसिडेन्टआ ओंखायनोथ' बे खनसे माबायाव जोंजों आदाजों फैफानाया मा होनोमोन सेक्रेटारि ना प्रेसिडेन्ट आदाजों फैफानो बेयाव मोनायाव जोंजों रायलायनायालाय दाब्ला नों आं मोनायाव दाब्ला ओंलै बेयाव अर सायनायलायनानै बिराद गोबाव खोथा रायलायनाया दाब्ला गोनाङाव दाब्ला गोनां नङालै आं हारसिंसोदां नारेन्द्र मदि फैलायलायखालि बे आमायसो जोंनि आमायसो जायो ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट मानिमोन बेलाय डिस्ट्रिक्टनि ना आनसलिक ना नोंसिनि आनसलिकनि ना बबेनि ना जिल्लानि बियो बेथ' एबसुनिफ्राय नङालै सिगां एबसुखौ माबानानै इउपिपिएलसो दंमोन बेयो एबसुआवमोन जेनेबा सिगां अच्छा घर मरेगा अभी तुमको हेलो 20 तारिखखौ होनबाथ' फैसिगोन ने फैयानोसै नै बावला फैथारनोसै दे फैग्रोदोल' ओमफ्राय फार्स्ट स्टेजफ्राव लोगो हमहैसै समाय मिलायबा 26 तारिखआव अमित शाह फैगोन ओइदिनाफोर लोगो हमहैलाबायनानै जानो हागौ 26 आरो ओरैहाय 29 30 31 नामा बेयाव ओंखारनांगोनलायने मोनसे जायगासिम थांनो নমস্কাৰ ৰাইডি 24 চাই থকাৰ বাবে ধন্যবাদ ষ্টুডিঅ'ত মই পৰিক্ৰমা এই মুহূৰ্তত मोनसेथिं गिदिंबावनो दा सानै गोजासो दायो बेनोथ'लै खस्थ' मस्थ'सो दंबाय थाथारो ओइ नों दाख्लै होननाया नोंसिनिथिंनि माबा भेरिफिकेसन जाबाय होननाया जाबायब्रा जोंनाबो हरजोब्बाय जों गैयालै जोंना जोंना दस्रायावसो हरफ्लांबाय अनजलनावसो हरबायबा जोङो
रन्जन गिदिर थिग नङाना हा बैसोरनाथ' सारिलाख मोनसिगोन गिदिरमोनहा गबिन्दनिया जेनेबा नोंसिना माबाब्रा सापर्ट होनाय औ जेनेबा ओंखाम जाहोनाय मानाय माबायाव खस्थ' मोनहैनाय माने बायदिसिना बिदिनो बिदिनोखा बिदिनो मिथिनायाथ' बिदिनो ओमफ्राय दाथ' बिराद माबा होसावदों बाब आंबो होगौमोन न'आव दंबा बै DIC आव जायगायानो थोगुलाया प्रजेक्ट लेखा प्रजेक्ट बानायनानै होनानै जमा बे जों थांनाया खनसे नोंसिनिथिंबो बाहाय बयबो जमा होसावदों माने होदों नालाय आंबो न'आव गैया न'आव दंबा जागौमोन आंनाव साबसिडि मोनोना जाथ'वाखै नै दासो जानांगौ जानांगौ जोंहाबो इलेक्सन इलेक्सन जागासिनोलाय ना आसामाव BJP देरहानांगौलै दा बे खनसेयाव नङाबा सेरलां मोनलां जाजोबगोनलै बर'फ्रा सेस बर'फ्रा सोमजाजोबखाबाय माबायाबो सोमजाखाबाय मा होनो बै UPPआ क्या लेके जाएगा गार मा ओंख्रि जाखो ओमफ्राय लाइभआव हगारलाबायदों नै ओमफ्राय सोर नायलाबायखोथाय इउटुबाव आङो औ दे जाबायलै मोजां नङा नै केमेरायाबो खामानि मावबाय थानाय बोरैबा जाजोबलाय लांबाय नै